जों आगरतला फायमाने आगरतला फायमाने बिसिङाव जों जे मनपुराव जों स्लुबाय गारि एकदम तरक साइडआव ओंखारबोनानै बर' आरामसे स्पिड फायो जे गारि फायो यांखै खबरे खालाम बोसकाङो बरा बोसकांनाय जे जुदि आनि जुदि गलकन हांखा बा आनि गारि बस गलाव निसिमना अटर जाखायके मो अटनाला बरंखा अटना तो दाबो मनपुर पारंद्रप ता तो अरो बाथा पाइता बंनो आरो बस बाथा बुलिया ओंखाय जों आरनि जतो तने बर जतो नुगो जों तामखै गारि चालक गारि जतो बिनि साय आने बन कासे कासे नै ना पुलिस वाला तिरे सारा पुलिस न कतो जों को दाम तो पुलिस फाया जों साबसे को जों को खाय को इन मंखा आनि बुं बिसि देब्रमा बरनि बर फायमाने आनि मानदै सारि बियांनि बर थाना नाय आं आगरतलानि नगद सुखौ गारि उले खजन रखम गारिया जों आनि फेमिलि दङ गानि चलाय एमने कोनो माने दुखरो गमांखा ने दुखु मान लिया गाड़ी शुद्ध गाड़ी बर गाड़ी उनको फाइल गाड़ी ऊपर ही डॉक्टर का लंसन गाड़ी के सोच गाड़ी सब कम नाय अब आंगानी गाड़ी बर जे हागे रोक तरमाने यानी गाड़ी सनामै रथुं यानी गाड़ी नि माना नै नांखा चरो इंगो फुजी गारि ने होनो फुजी गारि का सुं उस्तारसिनाले उस्तार नाखा जौथा नाखा हाखा नर रिफिरगे थांमानो नाय फुजी गारि ने होनो बर गारि नामर बो साइमल नर गारि नाबो नावने थानाव कल खलाय नि सुं आनि मने दं दं खाना कल खलाय रिका बास पाके बाता माले केउ छ बर फुलाफोरका ककरा करा आनि बसायनो सुं सरकारनि गारि सुं उखुका हायो सुं जत्रि पट हाइरा जत्रि पट से बुपि अब हाया बोला आन्यो गाको लो के साका को लो कोया के बर फाक्या गाफोरखो बर निरु बुखा सरकारनि गारि हिंगाखौ बर' बयबो फेरे काबो हायमा न हाजा जों दाबसिन गारि उस्तारना जों गारि फिरगे हायो जोंनो हिंगाखौ समायाव वानसा तो हनमा खामु जायाबा जों दाफार सिनाव जागोन वानसा तो सरं नाखार हायमा नयो बरसे खारे जगरि रह kana बले उस्तारना खांगाखै रिफिरगे थांमान थानो नि साइरि रह अ बिना पाने अ जागला बाके कासु मांखा बरनो जों पुरा दारगरे को कासु हायका गरे सरै फायका रेसरै फायनाय बर फुजि गारिनि साइरि रह गाय जों जगते फुजि गारि नि साखांगा गाय बर गसिरि रेखा बर गसिरि माने यागलो जे आन बसायनो साइके हायमाने बर खरं रखा नि साव खरं र माना तो जतनो रोड तो दंगले गारि गाका बर बा हाके हाने न को येबला ताका बर न आनचारि को साइ दंग पुला पुर गाका बर बा हाके को साइ न फेमिलि कासे फेमिलि जों पुरा फेमिलि कासे पारा खबर मानै साइरि करिया गाका बर तामनाय जों दाबो दाबिनायो जों कुनिया कुसिया जों पापिल गया बक्साव फैलाफोरखौ जों सरकारनि गारि जों सरकार फुजियाले देशपान दंदो जों दा मानजागिरि खा ओमफ्राय जों दाबो पुलिसाव थानाव थांफारि सिनगा कुन बिचार करे जा अब दाबो बर संसदाव खलाय रखता